2019 ni halo जों त्रिपुरानि हयते खतरमा कायसा टीम प्राय 500 जननि साय गोबां टीम चिनि IPFT पार्टीनि लीडर्स ताइ चिनि जत सपोर्टार थपनायै जों दिल्लीआव थाङै दङ स्पेशली चिनि त्रिपुरानि मुभमेन्टनि बागै जों बसकां दिल्लीआव थाङै चिनि एडीसी एरिया न पूर्णांग कायसा राज्य पूर्ण राज्य त्रिपुरान स्नामजाक थानिव तेबो दाति दाति स्नामजाक दंनै केंद्र सरकारनि थानिव थांनाय मालायनाय जोंहा आजागा स्पेशली चिनि जत मिनिस्टार रखनो डेपुटेशन रना नांमानि मेमोरेंडम रना नांमानि आबरक जों रनाय स्पेशली चिनि वानसुक मंग प्राइम मिनिस्टर होम मिनिस्टर ताइ चिनि आरनि जे बुकुंबारा हामक्राइ मिनिस्टर ताइ डोनार मिनिस्टर बरकनर रनानि बागै जों वानसुक जाक त्रिपुरानि बागै दाति दाति त्रिपुरानि उंनानि बागै आबुं खासिनि असल डिमांड आबुनो करीब जोंते बनारक जाखा हाई लेवल मोबिलिटी कमिटी जेटा 27 सेप्टेम्बर 2018 नो ऑलरेडी खाजाखा 2 मास नि बिसिंगो रिपोर्ट रना तंमानि सेंट्रल गवर्नमेंट थानिवो फेबा ताबुक 1 बोसोरनि साय गोबां उंनै थांपानो आ रिपोर्ट जागिया ताइचिने थानिबो सपया हो आबो तांगै आसगलाखा आबो जाते दाति दाति रिपोर्ट रजाकना निमथुं सेंट्रल कमिटी नि थानिवो ताइ एस वेल एस चिन थानिबो सपयना निमथुं आबनि बागै जों बरंनि थानिवो सानानि दैखौ बंना साबनान बागैनो अदेले अभिजागा थांनाय दङ दिनै 6 शेड्यूल अमेंडमेंट आ बिल न पास खालायनानै 2012 आव 6 शेड्यूल अमेंडमेंट बिल ऑलरेडी पास हुंखा फेबा ताबुबो सठिक काम हुंयाखौ जों 6 शेड्यूल अमेंडमेंट बिल पास खालायखांखाय चिनि एडीसी एरिया वो चिनि जे बंचना खालायथान मानि नरै तंजाक मानि आबोना जों स्राय स्रायखै चिनि खालायसुगै माननाय आबोनि बागैनो जों 6 शेड्यूल अमेंडमेंट बिल पास हुंथुं आबोना तैयाखै जों साफरनानि बागै थाङै दङ 23 तारिख जनवरी 2019 केंद्र सरकार जदिबा आबोना बिल पास खालायनानि बागै बर वानसुका हाइपान तिनिसक जरा फाइनलाइज उंसुगानि बागै आबो जाते फाइनलाइज हुंथुं हुनै जों साफरनानि बागै आबो चिनि दाबिओ जों नारक जाखा मिजोरामनि फायै चिनि त्रिपुरा प्राय 35,000 अरियां र 22 बोसोरावमै दङ फेबा ब्रंनि दुख बिरमान गोबां को आबनो ना केंद्र सरकार प्रॉपर्ली नायकलो ना मिजोराम प्रॉपर्ली नायकलो हेकि त्रिपुरा सरकार प्रॉपर्ली नायकलो केबो नायकलिया फेबा बरक बेलाय खलाय दुख दुदस बिसिंथि दंजावो जों वानसुका चिनि IPFT पार्टी नि बिसिंथै जों बरकनि प्रॉपर सल्यूशन बा ब्रंनि परमानेंट सेटलमेंट नि बागै जों व्यवस्था खालायनाय जों केंद्र सरकार बाय कक सालायनाय हायके मिजोराम गवर्नमेंट बाय सालायनाय त्रिपुरा गवर्नमेंट बाय सालायाखै बंनि जे प्रॉब्लेम्स दंमानि बंनि चार्टर अफ डिमांड आबनो तैयाखै जों कक सालायै बंनि सल्यूशन खालायनाय जों अकक बो सालायका चिनि IPFT पार्टी वा मिजोराम गवर्नमेंट तमुं बरकनो नाहारनानि बागै सयया हायके बरक चिनि द्रियां तै दाखोते बुखसं बरक जुदि आरो थाङै तंनानि मत बंनि परिवेश करि हिंगाय जों IPFT पार्टी रकनो बरकनो नारकनानि बागै जों केंद्र सरकारनो सानाय एस वेल एस त्रिपुरा गवर्नमेंट तै मिजोराम गवर्नमेंटनो सानाय ओरियां दाखोते बुखसं दुख बिरमान पाइसितुं अर्थात बंनि प्रॉपर सल्यूशन उंसितुं अबाहाय नै जों कक सबलायखा तै सालाय चिनि अरनि नागरिक स्नामनाय आबाहाय जों चिनि पार्टी नंगै जों कक सबलायखा ते कैसा हंकाय 2020 चिनि एडीसी जनरल इलेक्शन आई दंग ओ इलेक्शन जाते शांतिपूर्ण भावे जनगण दक बंगने हमजाक मानि पार्टी न भोट दिमानथों हमजाक मानि मारिवा भोट दिमानथों आबन बागै जों केंद्र सरकारनि थानि सानाय तै त्रिपुरा गवर्नमेंटनि थानि बा सानाय जाते जनगण सुस्थ मते बंगने मनोनीत बा बंगमुजों माने सिम्बल बा कैंडिडेट नम्बर भोट दिमाना आबनो चिनि तिने IPFT पार्टी नि हुगै जों प्लेसमेंट खाइजाक माने असल कारण बेलायखेना हामबाय त्रिपुरा खरां नाय तंनाय दाखुते बुकुक सोना सिनि चैनल ताबो बनरक सब्सक्राइब खलाया खंखा के दातिनो सब्सक्राइब खलायदि जब मोनसे सकां भिडियो नरक नुगना बागै अबनि बागै ता माखनै भिडियो नि तलाव नरक नुगो याग्रा फाइ सिं सब्सक्राइब नि सुइजा कसा खलाय आबनो क्लिक खलायदि क्लिक खलाय मानि लगे लगे न कायसा बेल हाइ खलाय नुगजागानो नुगजाखा आ बेल क्लिक खलाय रे क्लिक खलाय रे रेखा के जों भिडियो अपलोड खलाय मानि लगे लगे न नरक भिडियो नुगाना जतन से सेकां नुगाना आबनि बागै
belakano hambai nai tongdi.